हे लोगोफोर दिनै आङो मोनसे जायगायाव बेरायहैनो थांनो नागिरदों। बे जायगायानो जाबाय जोंनि खाथिथारावनो दिनै बेरायहैनो नागिरदों। नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि भिडिअआव, होमबानो नुगोन। जायगाखौ दा खोन्थानोसै आङो। जों साइकेलजों थांनो नागिरदों। थ' लोगोफोर बिदिब्ला नै साइकेलजोंसो थांगोन जोंहा। साइकेलजों खोमसि नुदोंलै। नै बे जाबाय जों गोदो फरायनाय, आं गोदो फरायनाय गामिनि LP स्कुल। बिराद मोजां मोनोमोन आं गोदो उन्दैयाव गेलेनो, बेरायहैनो। मोनथिला बैयो जाबाय अफिस, इउनिट अफिस। बै जाबाय PCDC अफिस, बै साब सेन्टार जों गामिनि नायनो हागोन। नै लोगोफोरा जोंना आरो माखासे थांग्रोबावबाय। नै सौदावलायसै। आंसो हायो अमाजों एराबटजों। नै लवार बागाना। नेगासिनो दं। नेनो बाथारबायमोन जोंखौ नानिमोना। फैदा नैबाव जाबाय खुवारिनि बाला बोखाङो। जों गामियावबो खुवारि दं दे। नांगौबा बाला नांगौबा लांफैनो हागोन। जों गामिनि गोथैबारि दे, खिन्थु गोथैबारिखौ खोन्थाबाय आङो। बिराद स्टार गोथैबारियाथ'। नै बांगालफोरनि न' मोनबायबो। बांगालफ्रा जोंथिंना जेबो नङालै, अनलायसोबो जोंथिंजायनि बांगालफोरा, मुस्लिमफोरा। ओमफ्राय नैबे लामायानो जाबाय सिन्दांफारा लामा। ओरैबो थांजायो। बर' गामि दं। गोलैबाय जोङो। आंना आखाया दोलालायबाय दा। नै माबायदि जाखो नायलाय, दोलालायबाय। बिदि खि लाखियो नालाय। हा लामायानो बोरैबा खाथार। खोलैजोब्बाय आंखौ। आयदै थै ओंखारलायबाय। नै मा जाखो बियो। गोलैदों नै आखाया। लास्ट गामि, बर' गामि बेनो लास्ट गामि। खुसिया जालां नङा। गाखोनि र'। दे बारां सालायगोन। नोंहा लाखिखोनो हायो एसे। मोनजोबो ना? नै लोगोफोर नैबे थिनालि बाजार। लामायानो बोरैबा गाज्रिथारलै। नै बिथिं थांबा दांथल, खाख्रागाव, नेपाल बाजार मोनहैयो। नै लोगोफोर नैबे जाबाय खुजिया दालां। बिराद मोजां। नै आं दा बबे नै गोलैगोन। बबे जायगायाव फैनो नागिरदों होननाया दहायो। नै बेनोमोन जायगाया, हाजो, राजा हाजो। बे जाबाय खुजिया दालां, बै राजा हाजो। वाव दैया। नैबे खुजिया दालां, खुजिया दैजों खानिफुरजों, नैबे खानिफुरजों जंसन जायो बैयाव। नुनाय नंला दा, बैथिं थाबासो नुगौमोन।
गाखोनोसै आङो बेनो जानाय खयबार गोलैखो सालायदों आं सालायला खयबार गोलैखो आयदै बङाइनि ब्लक अफिस नंगौ दा ना बङाइनि ब्लक अफिस औ बङाइनि न'आव माथो बङाइ डिस्ट्रिक्टनि इलाय माथो बैलाय साबैबार बैलायथो ब्लक अफिस बैलायथो ब्लक डेभेलपमेन्ट होदोंना ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार होदों अफिसार फट' लागासिनो बिसोरो नुदों बिसि मोजां जोंनिथिंजायनो खाथियावनो बिसि मोजां बेरायथाव जायगा दं जोंनिथिं बेखौ फैनो रोङा हनै न'फोरा साहा बागानाव थांबावसै जोङो दा माइबारि बारि बै साहा बागानाव बेरायगोन जोङो हाजोजों बिराद मोजां नुहुरो पिकनिक खाबाय सिनाखि नै लोगो मोनदों जा बेबो लोगो जोंनि जाबो दे हबो थांलाय बाय बाय मोसाग्राफा नै बिसोरनो कभार भिडिअ डान्स मोजांथार जुमुरि मोसाफैबाय बेयाव बिस्रा नै साहा बागाना बिराद गिदिर आरो खिथाव मबाइल दोननानै मेंबाय नै फट' लानाबा मेलाथार नै बिबारा साहा बिबार बेयो नै साहा बिबारा थ' थांसै एबार बै गार्डेनाव नै साइकेल दोननाया जोंना साइकेलजोंसो फैदों जों नै मालाय दंना दं टावार नांदों खिलिबिरि अ दे खिलिबि जा उटिबि नै फैगौ माखासेफ्रा गाखोलै दे मानो लाजिनांगौ ना थाल' ना अ malah foto geladang. Ay! जोंनि खाथिथारावनो जोंना ओमफ्राय चिरांसो गोलैयो आरो डिस्ट्रिक्टआ जोंनि 3 किल'मिटारसोआनो जागोन बेनोमोन बौदराजाया एबार बौदराजानि न'आव थांसै गारबोबाय जों बे दहाय गेलेनायखौ थ' एबार बौदराजानि न'आव थांसै आंथ' फैफेराखैबो आन्दायबायसो आङो देखायसै आरो लोगोफोर नोंसोरनो थेवबाबो बौदराजानि न'नि गेट
बौद' राजानि न'मोन बियो गैलाब्रा दा थैबाय थैबायानो खोमास्लायनो हागौ जारिमिनखौ बारा मिथिया आं बिनिखौ थेवबाबो जायगाखौ देखायबाय आरो नोंसोरनो देखायनो नाजानोसै राजार खोर এইটোই না দাদি এইটোই না এলা যে মানুহ নাথাকে না থাকে না ও ইমান বংশগিলা থাকে নাকি খৰৰ মানুহগিলা না ও এই বাগানগিলা উমাৰে নাকি চাহ বাগান ও ভালো লাগিছে আইয়া মানে আমি ওচৰতে একবাৰে অহা নাই মানে আজি थिलगाव ও मोजाङानो नै लोगोफोर न'आ दा बिसिनि बंशफोरा थायो आरो बाव मोजाङानो आरो ओइ किबा भितৰত কি আছে खरे ना खर अ नाय ना दे मोजाङानो नै गार्डेन दङ फिसा गार्डेन न'नि गार्डेन लांगोनानि बेखिनियानोसै आरो लोगोफोर नै गय नालेंखर बिफां दंसोगारो राजानि न'मोन बियो बौद' राजानि चैनल स्कूटी दिया हानाय रे মই আজি সাইকেল দিয়া যে লগাছি না কি সাইকেল দিয়া আইছে মানে ওসরে না আমি একবার হানা আজি আইছি একবার হানাय ने मानसिफोर थायो वाह कलेज आजिनाय शुरू बना एला कुरिया আছে কেলা ও ফাংশন নাই হইবা फांसन एला फ्रेशार्स डे होबो ओ बारा करेसे नै लोगो बे खाथिनि जों गामि खाथिनि सिनायो सहजां बेनो लोगोफोर बौद' राजानि न'आ बेनोमोन लोगोफोर जोङो बेरायखांबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बिराद मेंबायबो नै साइकेल सालायनानै जों हाजो गाखोनायखौ होनो हायाखै आरो नेक्स्ट भिडिअ पार्ट 2 माबायदि मोनखो लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो मेंगुलायबाय दिनै लोगोफ्राबो थांगोरबाय हनै जोंलास जाबाय दाब्लिं नालाय जोंहा एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बाय बाय साइकेल सालायबायना नै टाटा लानो मोनाखै आरो बाय बाय आं लानोसै औ दे